सफैबाय लोगोफोर सफैबाय ओमफ्राय सासेयालाय आया सफैयाखै होनबा बेखौनो जों सफैबाय सानदों फै बेखौ नेबाय थानांगौ नामा दा सानाबो मोनफैनाय नङा जिबायदि देलेखायो लेडिसआबो हास्लाबबावासो थौदो बिसिनि थांखानांगौ होमबालाय थांसै लोगोफोर ओइ नोंना ओंखारा मा लेडिस बायदिब्रा एसे थाब खालामदो नुवाखै जों फैजोबलाय नांबाय बबाव डिलिभारि केस लांथां बालथां हाखु दाखुब्रा र' आं खिग्रोनो मा होनखोलै बियो हुदायानो मोजां नंखायालै बेना हिन्जावनाव फन हरना लाखानि र' हेलौ सना जालायबायलै आसोलना सना आं खाथाखौसो दङ आयो सोरना खाथाखौलाय मा खालामदों आं खाथाखौ बिदै दैगासिनो सना मोदै सोरखोना सोरना नालाय अराखैलै सना मा मोदै अरलाबायनांगौ जाखो नुबाय आखलानो मोजां नंखाया फै सना आं लाजियोलै दे होनबा सना दोनथ'नोसै दे दुगा दा थाब फैयाबाथाय है गबायलै मा सा लोंलायबावनोब्रा जेनेबा बाजै नोंसानावथ' सिरि गैखाया दा गैयाथ' आरो जाहानालाय बहा सिक्रेट थानो थाथ'लै दानो फैगोन आं माब्लानिफ्राय सिगारेट सोग्रा जालायखोना बेलाय बाजै नोंनिखौ माथो गरम मोनजायाबानो थावनायखौनो मोनलालै मा बुंखो सिंग्रायाब्रा बाजै सिंग्राया है मा जाला मोनला बुंब्रा नोंलाय नङालै आं एसे लेभेलसो दिन्थिदोंमोन बै फिल्म बायदि लाबोदो बाजै सिंग्राया गरम जानोसै फाग्ला दिनैसो सिख्ला लोगो हमैगोन ससमा गानाबाखि जागोननालै र' मबाइलाव आयना नायनां एसे दै हेन्डसामखा बहा दाबो फैया दाउलाया फनबो हमबावा एफा गोबाव फनबो हमलायबावा माबा सना आङो गारि सालायनानै फन हरनायखौनो खोनायाखै ओमफ्रायलाय मानोथो इसेबां लेट जाया दामब्राफोर फैफानाय खोनायाखै खुनु रोखोम आं दखानाव बिसोरखौ सिरि थरसेजोंसो थगायना गारबोनो हाबाय फैसायानो गैला नै सना चक्लेट गरसेजों जादो जालायबाय बेना जाला होनबा जामारला होनबा मा जाला आयौ बाला रागा जोंबा मालायखौ बेबायदि रागा जोङोलै सना दे सना बेखौ दिनै जाग्रोदो गाबोन गायदेराव लांबा सावसुम मम' जाहोनोसै आङो
ओमफ्राय सना दा खाथाखौ मा बिदै दैदों होनदोंमोनलाय? धै सना आं खिदोंसोमोन। थौ सना न'आव दोनलांसै आङो नोंखौ। गाखोदो सना। मा जालायखोब्रा ओंखारथ' सना ओंखारथ'लाय। दालायथो गाखोदो। हाबलाव सना। ओइ सोलोबो थांनो नायनो र' माबा दखान थांलै दे मासि गरमलै बोथोरालाय माथो दाबो सफैजायासैलाय। माथो आसुफ्रा दासो फैदों। नोंहालाय नैयाव पाबजि गेलेनो मोनाखै नामा नोंलाय? गैयालै लायनानै थांना होनायाबोलै 100% दंखायोमोनलै फ्रि फायार गेलेनो। दासो गायबाय नै हरदो सादाया जोंबो एसेसो। जानोसै बोरो सानैसोआलाय? ओइ मायावबो साखिबाय सादायानो। फैमाला जानोलै मानसिखौनो बोरैबा सुनदां मैयाबो मोजां आंजों रायलायलायाखै। मानसियालाय बोरैबा जाना दं नामाब्रा थलाय नायनि। आच्छा सुनिलालाय? बेखौ नेबाय थाबावना खम मोजां उन्दुगासिनो बे फन रायलायना हिनजावजों लकडाउनजों। लोङा सानदोंमोन आं फाग्ला बायदि लोंफ्लांबाय दारमासिनि। ओइ माथो खालामदों बेयावलाय? साला जाय सिख्लाखौ आं गावनि जिउनि सानना मोजां मोनदोंमोन नाथाय बे आंखौ नेवसिलांबाय। दा आंनि जिउआव नोंल'सै, नोंनि अनगा आहा रावबो गैया। गोलैनासो दं। माथो थै गोजालै। फैमा सयथि आदै मादैनो माना खोन्थायबावनांगौ जाखोब्रा। आयो लोंनानै फैलै। बान्दो खोमालै बेखौ। बानारसै अजानाव लाबा जाबावगोन जानो बेखौ। मा डाक्टारनाव अबस्था गैथारला मानसियानो। खारदो ससे।